जाबाय लोगोफोर आंना ओमफ्राय बिसोरनि बाबा बेमारि दंना बाबा बिसा एसे जानो लुगैदों होनदों एसे हैनोसै नै जोंहानि लुटुनि साराय गोदान सामफ्रामबो ओंख्रि ओंखाम संग्रासो जाबाय जोंहाना लुटुआ मा खालामबावनांगौ नै सोरनिफ्राय मोनबोखो सारायखौ आलु दावदै रुलायबाय मालाय ओमफ्राय बे सिमिनि मोनसे बै लुटुनि मोनसे दावदै आंनि आरोना लुटु ये बिदिसो जाबाय थिगसे बन जोंहाना आं मैगं खायो नै अके आं मैगं खाना फैनो दे फै खानबा हेलो एवरीवन वेलकम बैक टू मिथि नार्जारी यूट्यूब चैनल लोगोफोर दायो जोङो खानो नागिरदों इलाचि खानो बाबा इयाव मैगं खानो इलाचि मैगं जानो दे लों दे दै लोङो ना मा लोङो लोंना लाग्रोजोबथार ओमफ्राय नैबे लामा जिं फुख्रि जिङावनो आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायना मोनजायाखै जानो लुगैदों ओंखायनो खानि आब'जों आंजोंहाय मोजांथार आरोना जायगायाबो साफासो आरो दिंखिया सिंखियाबो दंसैहाय बिसिना नै दिंखिया मैगंफोरबो मेरला दं इसोरनिया ओमफ्राय नै इलाचिया जि मोजांखा आब' फै खानि फै आं फोरोंनिफ्राय मोजांथार आं गोथाव मोनसै नों जागोन ना जायाखै आं संना होनिफ्राय नै ओरै बसयो आरो इदि खानांगौ एसे बे दैनि नङा नालाय एसे गोरा राखोब नै खिन्थु नङाबा थप जसै नै इदि खानांगौहाय नङालै नै इदि बै गोराद्राया गोखा जायो नै बिजौ नङा नै इदि थेन्दाखौसो जायो बेखौसो जायो गोरलैखौ गुसुंद्रायखौ खानो नाङा गोरा बंला नायनानै खा नै दे मोजां दं आब' खा दे ओइ नै मोजां दङ नै इलांचि आलुजों गोथावथार जायो एवबा खान्दा माने गुरियासो जाजाखायो गोरा गोखा जायो सिमि आबैया नै आयंआ खानो रोङाखै गोरायनि खानाया नै रागथि खानायसो इनिया बोथिसे ओंखारबा आरामसे बिनि दिसालि लानानै मा खालामनो इलाचि खानाय लाब्रा दिनै दंबावो र' मोजां खाबावनि इलाचि मैगं जानोसै नै नो जाहोना आं एवनानै र' दसेनो लोगो जायो दसेनो नांलायनाय जि मोजां मोनबाय एवना हरगोन दे दा एवनायखौ नै मसलफोरनिफ्राय जानो फैलायलायो इलांसि इखौनो बायनाङो बायखौथ' दाम बियो साइनसै जोंहा नै ज'नो नै आं बेखौनो बिलाइखौ गारदो बांद्राय गोराखौबा होननाङा आरो ओमफ्राय बस'दो ओइ गोरलै बिलाइया थाजायो थबस्र' बस'दो आरो ओमफ्राय इदि होदो आरो बरियासे नै जोंना मैगंनि सावरि दिनै संना होनि आं ओंखायनो मैगं सायग्राफोरा फना आंना ब्लार नुग्रा जाबाय र' माबागोन ना सायखानाय रखम खेबस'खानो ना खेबस'खा ओमफ्राय आंहा थिगसे कालारिं आरो ना कालारिं बेसर बिबारलै फट' मोनसे लालायनोसै गिदोंमोन नामा ना आंखौ खारदों होननानै आयौ इदिस' आलायारननि टिकेट फानग्राफ्रा माखि 300नि सिजन टिकेटआ जोबजोब्बायनो दा 200नि दं 100नि दं एसे इखौ गामियाव हैनो नागिरदों फ्रियाव होना फैजोबहाय टिकेट फानग्राया थानोबो थांसिगोन फानजोबाबाथाय फैनो मोना होनलायदोरा मैगङा दानाबा जों सानैल' जानोसै ना आयंजों आंजों सायनोसै नै आइजों आंजों सायनोसै दा सायफानो नंबा नों मोनजागोन ना मोनजायाखै इलाचि मैगं मोनजादों ना दिस इज फर इउ गिफ्ट मिठो ना नै टिकेट फानग्राफ्रा न'निनोसो होग्रोयो स्टार्टिं
सायखांसै एसेल' मोनबायहाय बुरजा मोनासै लोगोफोर आलु होनानै एवनोसै बेखौनो ओइनै जोंना बाबायाबो जायोनो मालाय जाबायहाय लोगोफोरनो आलु होनोसै एवहैनोसै संहैखानोसै बां फै इसा मा मैगं गायदों बेयाव बेसर जानाय ना फोनाय ओरैनो जानाय नङा लोगोफोर दायो संहैनोसै फै संहैनोसै आलु होनानै आं लोगोफोर दायो नै एवबाय एलाचिखौ आलुजों फ्राय लोगोसे बानलु बा सामब्राम गुफुर देबाय दा होनोसै लास्टाव एसे मोदोमफ्रुनो एसे गोबावनि उनाव जानायनि खोथा बेजों खोबनोसै लोगोफोर नै आंना भाजिया जाथारनोसै आलु गोरलै ना थाबनो मोनो आरो ओंखायनो मोदोमफ्रु सामब्राम गुफुर आरो बानलु देना होनायखाय बिथिंजाय दालिजों बिनजों बयल खालामहरबाय लोगोफोर खारन आब'आबो दा टिकेट फानहैदों दा फैगोन दालि आरो बयल बिन बयल जाबाय लोगोफोर आंना ओमफ्राय बिसोरनि बाबा बेमारि दंना बाबा बिसा एसे जानो लुगैदों होनदों एसे हैनोसै भाजियाबो एसेल' ना ओंखायनो एसे हैनोसै आरो लुगैगाना आन्था मेरला बेनो नै सामब्राम गुफुर सायाव होना हैनोसै ओमफ्राय दालिया आंना जि मोजां गोदौगासिनो सेरावनो नाहैनोसै जि उखुन्दै खुलायबाय नै टेस्टि जादों दे गोखाबो नङा बारा लोगोफोर बांद्राय गोखा नङा बेनो ओइ हायनारे नै जोंहानि बनफोरा इयाव अर सायोना रावबो गैयैखाय सायथ'वाखै आब'आ टिकेट फानहैदोंना आलायारननि मिथुखौ हेल्प खालामदों मिथुखौ मालाय बिबाजैफोरा आयं नै बाबाया जानो होन्दोंमोन ना ओंखायनो एसे लाबोबाय आं बेसेरा नङाबा दा गोसोखांबाय उखुन्दै खुफुंलायनाय ना गोथाव मोनगोन ना मोनाथाय जायखिजाया आंथ' गोथाव मोनो बाबायनानैसो दा एसे लाबोबाय आं मा ओंख्रि संगोन नोंलाय आलु दे संबाय था होमबा दे आं दालि संबाय थादो होना फैबाय न'आ नांजाबनायानो नालाय मिथुबो गैया मिथुआ मालाय फिल्मनि बिजि